खुलुमबाय गोजोन फुंबिलि आरो गोदान बोसोरनि बयनिसिमबो हामलायनाय जासिहरबाय। जों दिनै थांनो नागिरदों सिमला दावधारानि पथा दैलाम पिकनिक स्पटआव। बेयाव बिसानि मोनसे प्रग्राम जानो नागिरदों। ओमफ्राय देखायलांबाय थागोन नोंथांमोननो, नायलांबाय थादो। गेमस्ट्रे दैमारि, हेलिना दैमारि। बुरिया दख'ना गांसे बायनो होननायखाय जों जोंनि बागान बाजाराव हाबलांग्रोबाय। बेसे दामालाय? $2000। बुरिया अबेखौ लानो जाबायलै नै, गोमो, ग्रिन, ब्लु, ओमफ्राय ओइबो मोजां। अबे 2200 नैयो? 2200 बाथाय मथा मथि 1400 मोनगोन आरो बेखौ न'नि हिसाबाव 1400 हरगोन होनना बुंना लादों। दे लादो जायखिया। नै बेखौनो लानोसैनो, गोमोखौनो। बेसे होनदों बेखौ? 2200। ओमफ्राय खमाव? खमानो 200। अ होमबालाय ग्रोब लाखिसिगोन आरो ना? 1800 ग्रोब लाखिसिगोन। नाङा होनखायो बाला। जायखिया बेखौनो लानोसैनो। दे लादोनो, बोनना हरदो। गोमोखौनो मोजां नुबायनो बुरिया नामा? 2000। न' लादो न'। आगसि गरबाय दे, रागा जोंना दे। आं भिडिअ खालामदो नालाय आगसि गरनाय जाबाय आरो। मा होनदो? थाखुमालाय नामा? सफैबाय जों। पिकनिक स्पटआव जागासिनो आरो प्रग्रामा नै बेयाव। नै बेनो समायना रमायना, जों सफैबाय। बेयावनो जागासिनो आरो प्रग्रामा। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। गेटआव मेन्डेला सार आरो फैला सार। फट' खेबजानो नामा? फैनानै साहा मोनलोंफैबाय आरो बिथांनि अननायाव। आंनि अननाय नङा, गासै डिस्ट्रिक्टनि अननायाव। नों सामलायबाय नालाय नोंथांनि अननायाव होनबाय आं। जानोसै नै। आंबो जाफाबाय। नोंबो जाबाय नै। सोमना जानाय मजायानो बेलेग। मनजिल कुमार ब्रह्म सार, बिथांखौबो फैसालाव फैनो खावलायबाय, भाइस प्रेसिडेन्ट बिसा। गोजोननाय थाबाय जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय। गोजोन्थों। गोदान बोसोराव गावबागाव फिसायजों आरोबाव गोथावसिनै अनलायना थानो हाथों, गसाइनि खाथियाव आरज गाबहरबाय। एक्टर एक्ट्रेस लोगो मोनदों। गेमस्ट्रे दैमारि, हेलिना दैमारि। बिथांमोनजोंबो फट' लानो नागिरदों र' एसे। होद मा खेबग्रायानो एसेबां आथुर जाबाय थायो र'। होद ससमा गान। गोदोनि बोराय बुरैफोरा सोरबा फट' लाजादों नै। बख'नो हायाबा हांसोजोंबो मोदैया गदै होननानै बुङोमोन। मिलौदो मेथाइआव थारैनो जोंखौ आंना बुरिया गोजोनलाय होदों। बुरिया फट' लाजादो र'। फट' लाजागोन सोरजों? सानैजोंबो? दे लाजागोन। सानैजोंबो फट' लाजागोन नो। बुरिया फट' लाजानो इलायनो। लाबाव खेबसेबाव। रेडि एक्सन। कामेश्वर बर' जनालि सरगियारिनो जोंबो फट' लाजानो बोराय बुरै। फट'
फट' लागासिनो नै बुरियाबो लाइनाव थाबाय फट' लाजानो मानाव गेदेर आफादगिरि फुंखा महिलारि बिथाङा मुंदांखा सानैबो एक्ट्रेसजों लाबाय आरो मुंदांखा ओमफ्राय बुरियाबो लाइनाव बर' दं मेथाइफोर सोरजिदोंमोन फोरा लानो लुगैदों आसला केमेरामेनानो जोंना जोंनि देंखोनि रानि दाखुमालाय सुलेखा बसुमतारी आब' केमेरामेना बिग्राय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्म आयु थोबावा ब्रह्म लाबावदो। बिथांमोना रोजाबनानैनो देब्ला गोमो जोबगोन सोमोनांगोन भिडिअ लादों आङो ओमफ्राय फट'आनो अयथासार मोजां मोजां मेथाइ बिथां फट' लानो लाइन जादोंलै नै बिथांमोनजों आरो प्रग्राम सोलिगासिनो आयु प्रग्राम नायग्राफोराबो जों उल्था जानासो नाहरजोब्बाय नै जोंखो ओंखामथ' नों माथो आइकार्डबो गैया आइकार्ड गोनांखौल' जाहोयो सेस नोंहाथ' उदैयानो गेन्द्रा खारो इयो आंना जानोसै थेवबो एसे एसेयासो आइकार्ड गैयाबाबो सार ओंखाम जाहोगोन ना जाहोआ जागोन मोनजागोन ओंखाम माम थ' बैसोआ दानख' जायो आसा बैसोआ बोरै दानख' लांगासिनो जितेन ब्रह्मनि दिनै 40 जोनोम सान आंबो बिथाङा जोनोम जादोंमोन 1970 मायथाइनि 31 डिसेम्बराव बिथाङा दिनै बेसेबां जाखो 45 बोसोर आरो साननैसो उनावनो सिकिम जासिगोन Happy birthday to Happy birthday! Halo, Agai. ada. Hai, nih engkau sana. Jauh nengah. Jauh bu, jauh. Deh, lung. Deh, sakre. Halo, ada. Happy New Year. Abu Masum, ane favorite actress, bene, nanti yang punya lana ya si lagi nih mending. Jauh risni bazar jadeng nih. Sidakeda, kebgra nih, sidakeda nih, kebgra ya. Nila kebgra nih, sidakeda naik grab ini, sidakeda mal selalu nih. Nih jadi nipu bazar selideng. Foto lazar nih, nipu broa. 1 2 3 go 1 2 3 go nih saja. फैबावदों उत्तम बर' चिरांनि फंबायाबो मोजां मोननानै 500 रां बावहरदों बान्दा गोनांनि थाखाय खावलायबाय जिउ गोलाव खेबगासिनो जोबोद गोजोननाय जासिबाय नै लागाव आयदा खारलांबाय केमेरामेना फिउ थांदों जों दायो थांनोसै बाय बाय हिनजावाबो थांसिगोन बुरियाबो नै मा होनदों आं नोंखौ हरसे थालांनो सानदोंमोन अ नोंखौ बाय बाय होनहरदो दे बैथिं प्रग्रामखौ अ गारिया बोरो नै गाखोदो बुरि आगोलाव गाखो थाब थालांगोन गाखोदो आदै
जों बाय बाय होनोसै बाय बाय थाथ'दो बिसानि प्रग्राम दे बाय बायनि नै दे दा बेलेग नुबाय हाबानोसो मिलिया दे पिनिबार थाथ'दो दे थाथ'ला दे आंसो सालायलायनांगौनोलै आं सालायनो बादोंमोन टर्च सुनांगौ मा सिट बेल्ट मारिना मारै बोरै मारि जाबाय नारना हो खालाब फुंलायनाय नारना हो जाबाय दे थांसै बाय बाय गुड नाइट जों दानिया थांसै जोब्बाय बेखिनियानोमोन